जों তিনি তামনি বাগের জায়গা তিনি जों बुथुमलाय जों साइमानो তিনি कारेन्ट खरै पूजानि बागै हयতো कारेन्ट सेरिं रजा खाना हाइफानो जों তিনি যেহেতু सालसानि सेमिनार किसा धैर्य तैगि पेशेंस तैगि जों किसा कगमा खोनालायनाय कारण चिनि बसकांगो कग काहाम काहाम नारनाय दंगो चिनि अनरेबल एलओपि बेनि बसकांगो कग सानांखे तामै सानाय बत चिनि ताबक सारा त्रिपुराबो सबसे गुड स्पीकर पावरफुल लीडर तामै सानाय मांस सागै बेरमाबो दैसा माहायबो नराव नागजानाय आंखे बेरमाबो दै चिनि सारके बावाक बाहान हाय कारण बत कगबो साना खोरों आनि कगनो हयतो आसो खोनाथक जाय फानो नाय नर हायफानो फार्स्ट टाइम जेहेतु एमएलए नर एरिया फाइनाल सुजुग माखा आनि पलिटिकल एक्सपीरियंस दासो आं खरै जत साइमानो जे 10,323 आं बाव जागानि खरकसा टीचार दंजामानि फियाबा तिनि दफानो हामजागै जातिनो कमानानै किरिजागै तिनि महाराजानि लगे हिमाबाय महाराजानि जाजागमाबाय जत लुकुरनि जाजागमाबाय तिनि ओ जागा आं फाइसो फाइया कखे आबाहायसि ताकुरो बुकुरो जों आसले साइमानो नांसिनाय ब पलिटिकल पार्टी ब लीडर जोंनो ताबक मोथांगो माननाय जों 15 अक्टोबर 1949 इसिमि जों रोंसायनाय फैखांखे जोंनि इंडिया मार्च जोंनि जे त्रिपुरा जोंनि महारानी कांचन प्रभा देवी जखन मार्च जोंखा इंडिया गभर्नमेंट बाय आपन इसिमि जोंनो सेफ खायदि जोंनि राजा जखन थैथांखा जों जेरा इंडिया बाय जों जखन कथागै जोंनो सेफ खायदि प्रोटेक्शन दिहि जखन जों जोंनि महारानी रक थांगै जखन ब्रक बाय मार्च खायखा आपन सिमिके जों थैनानै गोलोगनानै जेंखा आबादनो मैत तापक जाबाय तापुर बुकुर ताबक प्राय 73 इयार्स जों दंखा जों बो जागा फाइसक फैखा आगे बो जागा दंमानि जों प्राय 93% जों कुमथाय बारारक दंमानि उ हासा गाबो 184 जन राजानि बंशरक फियाबा तिनि बो जागा फाइसक फैखा कागज कलम नायथेके 31% जों खापु सालसा बो जागा थांसक नाय ओ हासानि कमल सिनै तापुर बुकुर आबुनि बागैनो जों तिनि गामि गामिखौ मागुरि लायजौ आंबो तिनि मास्टार साख्रि पाइमोन यागुलो महाराजानो लगेरि नाय हिनि मा फाइम तिनि अनिमेश सार हाय तामि सानाय एक्सपीरियंस लीडर जेकुनु जागा थांगिनि बो थांमानो बीजेपी थांगे बीजेपी को बो एमएलए मिनिस्टार गैमानो अमाय कैपेबिलिटी बरक गोनां सिनि रंजित सारतिराव हाय कैपेसिटी गोनां लीडर ग्राक लीडर तामनि बागै तिप्रा मथराव फाइबा बरकबो सिनि तिप्रा सारावनो दे फियक माननो बतो सालसा सिलाइबाय चबा खाइ फैखा सिनि दफानि बागै फियाबा तिनि नायनायखा डेमोक्रेटिक कान्ट्री को जों सिलाइबाय चबा खाइगै इंलिया डेमोक्रेटिक वे को जों चबा खाइगे जों मोथां मानसिनि हनै बबो फाइजा जों बायतिनि बोसोक सेक्रिफाइस खाइ फैखा बर दफानि बागै आं तो बारजा कताल बर खसि गो बर नगुरि जों बोसोरंगौ जारा अरा यट तंनाय सिखला तंनाय जेनारेशन तंनाय र बर को माइगे सोरंगै मा कुसु काइमा फैनाय तापुर बुकुर आं कक साना मुसु मा खाइ बहुत उनका जों राजनीति जोंनि नेशनल पार्टी बाय जों थकाइजांमां वर मासा पुन मासा तक मासा नक मासा तामंनाय तक मासा मास गाइजागोन तोर थांगो ताइसागोन पाइ थांब्ला बबा तक मासा बा वाक मासा बसो तंनाय बसर गाइसा तंगानो पाइ थांखा ओ कामचनपुर जागा चिनि बरं गोनां आं साना मुसु गिसा चिनि मताय चालांखा चिनि जे द्राव कुमार रियां सार हाय बरंनि जानाय जों तिनि एदिसि मानमानि बनि बोसाला तिनरा आसबजा दफानो हामजांनाय दफानि बागै थै जान दै थांनाय बरक अमाहाय बरक न मानिंग्र बेलायगोन कपाल गाहाम आनमान मा हायान एरिया गो बनमान मानि तेबो कपाल गाहाम हायसि नाय दिबो मिनिस्टार थांखा शांति बाजन लड़ाई खाई 5 बছর एमएलए चालां जाखा कांचनपुरनि 5 बছর मिनिस्टार जाखा एडिसिनि बागै बोसो लड़ाई खायखा दफानि बागै तामो खाया दंसिबा जों पर थांनाय हाय ताखर बुखुर बरक न नायगै जों सोलोंना नांगौ जोंबो तामो सिनि सिनियर नायै जों सोलोंथौ हायनि बागै ना कयना मुसुमानि खाय वक मासा तक मासा बुरा बादांगेन से जॉइनिंग ओ तिप्रासाराव तामसो खासिलिया
bo jaga thang sok nai tang phano kuno wan sok mani khuri जों नायनो दि महाराजा बाहाय साजब तै फैखारो देबरमा तंगु रियां तंगु कलय तंगु त्रिपुरा तंगु चाकमा तंगु अमा हायके साजब त्रिपुरा मथन साजब तिनि आसब जरा त्रिपुरा मथन बुजुगो सब फैखा 13 जन एमएलए त्रिपुरा को कायसे इतिहास हिस्ट्री केबो अपोजिशन तंगु 13 जना एमएलए नि मेया खसिनि रीजनल पार्टी नि बिसिंगो साबनि बागै चिनि महाराजानि बागै चिनी एलओपी ऑनरेबल एलओपी सार नि बागै चिनी रंजित सार तिराव हायनि बागै चिनी फिलिप सार तिराव हायनि बागै चिनी बिश्वजित कलय तिराव सार हायनि बागै चिनी और मानव सार तिराव हायनि बागै बरक एसएम ने गुसु लराय खैखा तिनि जरा या गाया खबर नो बैसोन सोरनो नांगौ इन्सपायर होनो नांगौ आंले तिनि नारनो बोसोन साइक्लांना मुसुगौ कुनो नेशनल पार्टी को थांगिले आंगले थांगिया आनी सागदां सौ आना कोटी कोटी रनाय चिंति ब्राह्मण 13 जन ह 50 कोटी 100 कोटी हबा जनो पाइमे हाइसि चिंति ब्राह्मण 13 जन एमले न हायनि बागै जों अपोजिशन तंग तंगु साइ दंले दिनिनो गथाम ना फायदे मिनिस्टार जों बाय फायसिदे दिनै देलि देलिनो एसेम्बली थांगा सानु लायखांखनो फिगं मोहि फायबेब्ले जों तामनि बागै तंग बारो जों तिनि मिनिस्टार मा खांखे सरकार बाय थांखांखे चिनि बहक सिमि बुंनाय फिया बन्दिराव नेता बुंनाय जारा साधारण आम जनतानि कमुता बुंनाय बो जागा थां सकनाय बनो नासिंगिनि जों तंग तंगौ ताबरो बुखुरो नरक जोनो हामजागै जोनो फैतो जागै तिनि बुद्रि गबलाय खायखा जों ताबनि नरनिया लायथांनाय जों तिनि थांमानो किन्तु बा ओ तिनि एमएलए नि पावर कय बছর बा 5 বছর नर याफासी पावर जनगण याफासी पावर नरक सिस्टम सुनामनाय नरक सिस्टम फिननाय नर याफासी हायनि बागै जरा कलमनाया और गोबां मा स्पिकार दङ क काहाम काहाम सानाय दङ बा आंहा सुनु सानाम सुगो गोबां मा बरक ताबो बीजेपी को फेमलक जागै जयनिं जनि रक खारि जांमानो आं किसा सानाम सुगो बीजेपी ओ तंगै बीजेपी नि आइडियोलॉजी तामो चिनी त्रिपुरा मथन आइडियोलॉजी तब बीजेपी ने आइडियोलॉजी का खुलो उन्नयन उन्नति चाइ डेवलपमेंट त्रिपुरा मथन आइडियोलॉजी तब हा रखा खाइनानि जाति चिनी कल्चर चिनी हुकुमु मुकुमु चिनी तंग खाइनो सेफ सिक्युरिटी दिगलांना बागैसे चिनी आइडियोलॉजी हायनि बागै जारा बीजेपी को तंगनाय नेशनल पार्टी को तंगनाय र बरक दफानि बागै साइबिया क तिनि नगनि बरक रं फेर जागै रेप फाइबुतार जागदि कक थाइजो बरक साइबिया ताखरो बुखरो जोंले तिनिनो आंदोलन खाइमानो तिनिनो जों लामा कासयमानो फियाबासिनि रामपद जमातिया हाय चिनि मिनिस्टार विकास देव बर्मा तिराव हाय चिनि त्रिपुरासा बुथारजाक तंखा रमफेरजाक तंखा बरक एसेम्बली कक थाइसेबा साइमागला लामाखौ लामा कासबै जों हाय रुट ब्लक खायै मुभमेन्ट खाइमागला ताखरो बुखरो फियाबासिले खाइमानो जोंले तिनिबार सिरिखौ जों साइमानो जानिखे जानिनाय थैरिगे थैरिनाय जोंले ककतो साइमानो एसेम्बली बन्दनो नुखाना चिनि मैडम नन्देर तिराव हाय चिनि रंजित सार तिराव हाय खुबसा कायथागै जोंले बसो दुम्मा दुमलायखा अमा हाय त्रिपुराखौ याखौ बानसनाय दिरा जों बाहाय लराय खायथं साबनि बागै नरनि बागै चिनि बागै जत्तनि बागै जों आबनि बागै त्रिपुरासरनो पयनाम सुगो अर जों जत्त मिक्स कम्युनिटी दं आं साइमानो अर रियां तंजाव त्रिपुरी तंजाव चाकमा कम्युनिटी तंजाव जों जे 19-20 दफा थानसाके जखन लराय खायनाय चिनि हानसुन फिल माननाय आबनि बागै जमातिया कलय दे बर्मा रियां चाकमा हि बेदा बेद खायागैसो चिनि अधिकार मानिया साकसों थानसाके मातनाय ताखरो बुखरो आसुन नरनो कयगै आनि कमसो सिनाय जतरनो हामबाय बुबाग राय लक्थों त्रिपुरा मथाय लक्थों चिनि अनिमेसार आय लक्थों चिनि रयसर आय लक्थों चिनि जत्त एमएलए आय लक्थों एमडीसी आय लक्थों चिनि सीएम रक जत्त आय लक्थों चिनि त्रिपुरासा जत्त आय लक्थों हामबाय।